खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गिख्रंथाव आरो मुगैथाव थासारि सोमजिदों गुवाहाटी GMCHआव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद दैखांदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे मुगैथाव जाथाया थांनाय 19 जानुवारि खालाराव GMCHनि इउर'ल'जि वार्डनि सिङाव जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला उन्दै हिन्जावसाया GMCHआव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिनाहारि खालामनाय जाथाया स्राङाव फैदों। उन्दै हिन्जावसाया 13 बोसोर बैसोनिमोन आरो सासे क्लिनार बयआ हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। हिन्जावसानि बिमाया अजद होनाय बादिब्ला क्लिनार बय आब्दुल रशिदआ वार्ड टयलेटआव जिनाहारि खालामदों। फोरमायथिबावनाय बादिब्ला 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ किडनिनि बेरामखौ फाहामनो थाखाय थांनाय 13 जानुवारियाव GMCHआव थिसनदोंमोन, नाथाय थांनाय 19 जानुवारि खालि 12 रिंगासोआव हिन्जावसानि बिमाया मुलि बायनो थांनाय खाबुखौ लानानै बेबादि मुगैथाव खामानिखौ मावनायनि अजद दैखांदों। दिनै 22 जानुवारि रिपाब्लिक डे, जायखौ जों दिनैनि सानखौ सुबुंखान्थि सान हिसाबै हादोरनाङैनो फालियो। नाथाय बे सानखौ फालिनायनि सानसे सिगाङावनो आसामनि सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि पुलिसआ हुग्राजुलि गावआव थांनाय सनिबारनि फुङाव अपारेसन खालामनानै गंसे रबर बागाननि गेजेराव फबना दोननाय थासारिनिफ्राय बेरफ्रुग्रा बेसादजों सोमोन्दो गोनां बेसादफोरखौ बोखांनो हादों आरो बमा फबनायाव बाहायनाय गंबा हेन्ड ग्रेनेड, गंथाम डेटनेटर आरो गुबुन मुवाफोरजों लोगोसे बेरफ्रुग्रा बेसादफोरखौबो बोखांनो हादों। जोथोबनि थाखायनो गावनि बिसिखौ गोदोना हानानै बुथारदों फिसाय रशिदुल इस्लामआ। बुथारजानाय आइजोनि मुङा निलिमा बेगम। जाथायनि बागै मिथिनो हानाय बादिब्ला निलिमा बेगमखौ जोथोबनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो फिसायनि नखरनि सुबुंफ्रा गोबां अयथासार खालामबोबाय थादोंमोन होननानै फोरमायथिदों हिन्जावनि नखरनि बिमा-बिफाया। जाथायखौ लानानै हिन्जावनि नखरनि सोद्रोमाफोरा फिसाय रशिदुल इस्लाम आरो बिफा सफदेर आलीखौ पुलिसनो केस होनायनि उनाव दायो सानैखौबो सोंनाय-फिननाय खालामनाय खामानिखौ जागायबाय होननानैबो मिथिनो मोनबावदों। फिन हाग्रानि मैदेरनि उदखार चिरां जिल्लानि बिजनीआव आबादारिफोरा मावनाय आबादखौ गोबां खहा खालामनानै गालांदों हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा। चिरां जिल्लानि 1 नं दैलंचार गामिनि जगन्नाथ बर्मननि 2 बिघा आलु आबाद, मटर आबाद आरो बायदिसिना फिथाइ-सामथाइनि आबादफोरखौ खहा खालामलांदों। फोरमायथिनो गोनांदि मानास हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा सानफ्रोमबो मोनाबिलिनि समाव फैनानै गामियाव हाबफैना रायजो-राजाफोरखौ गोबां जेंनायाव खोख्लैदों। हाग्रानि मैदेरखौ होबथानो थाखाय मानास हाग्रानि सेर-सेर मोब्लिब तार बोनानै होदोंब्लाबो मैदेरखौ होबथानो हायाखै आरो मैदेरनि बेबादि उदखार खालामनायखौ हाग्रा बिफाननो खौरां हरब्लाबो बेनि फारसे जेबो राहा लानायखौ नुवाखै होननानै अजद दैखांदों रायजो-राजाफ्रा। आमेरिका हादोराव डनाल्ड ट्राम्पआ बावैसो सान सिगां हादोरगिरि जानायनि उनावनो आमेरिकायाव आयेन बेरेखा हाबनाय सुबुंफोरखौ होखारनो जागायजेनबाय। आमेरिकाया रौनियानि बिरखंजों आयेन बेरेखा हाबग्राफोरखौ डिपर्ट खालामनो जागायबाय। फोरमायथिनो गोनांदि हादोराव आयेन बेरेखा हाबसनग्राफोरखौ होखारनायानो ट्राम्पनि बिसायख'थि फोसावदिंनायनि मोनसे गेदेर थांखिमोन, जेराव ट्राम्पआ बेखौ लानानै मोनसे मावफारि बिथोनावबो मुंसाइ होदोंमोन। बेनि उनाव जेसेबां भारतीय सुबुंफोरा आमेरिकानिफ्राय होखारजागोन, बे मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। व्हाइट हाउसनि प्रेस सेक्रेटारि केर'लिन लेभिल्डआ फोरमायथिनाय बादिब्ला ट्राम्पनि सिमाखान्थिफोरनि गेजेरजों सिगाङावनो सा 539 आयेन बेरेखा हाबसननायफोरखौ एरेस्ट खालामदों। रिपर्टनि बादिब्ला प्रपार डकुमेन्टस गैयालासेनो आयेन बेरेखायै आमेरिकायाव हाबसनफैनाय 20,000 नि बांसिन भारत हादोरनि सुबुंफ्रा होखारजानो हागौ आरो बेनिनो आयेन बेरेखा हाबसनग्रा 17,940 भारतनि सुबुंफोरा दासिमबो खारखोमानानै दङ। नाजिरानि पाटकर सारियालियाव सासे फरायसानि गोथै देहाखौ बोखांनो हादों। गंसे क्रेसार मेसिननि सिंनि गाहायाव बोखांनो हादों बे गोथै सह'खौ। जिउ गोमानाय फरायसाखौ उरिया गावनि भितरगावनि 7 थाखोनि फरायसामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बादिब्ला थांनाय बुधबारनि मोनाबिलिनिफ्रायनो गोमानानै दङमोन फरायसाया। ओनसोलनि सुबुंफ्रा गोथै सह'खौ नुनायनि उनाव पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जायगायाव सहैनानै पुलिसआ गोथै सह'खौ बोखांहैयो। दासिमनि रादाबा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।